लेबार कार्ड बानायोब्ला रायजो राजाफोरा मा मुलाम्फा मोननो हागोन? मानव सेवा संघ एनजिअ दतमा बियाबनि सिङाव थानाय हगमाबिल बिसिडिसिनि मावख'आव हगमाबिल ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लानानै मोनसे लेबार कार्डनि सायाव सांग्रांथियारि हाबाफारि लादों। मख'नो गोनांदि बिनि अनगायैबो बे मानव सेवा संघ एनजिअआ सिगांनिफ्रायनो निखावरि नखर सुबुंफोरनो नांगौ समाव हेफाजाब होबोगासिनो दं होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिदों। लोगोसे बुंनो थाङोब्ला बिथां बिरखां बर'नि गोख्रों दैदेननायावनो बे मानव सेवा संघ एनजिअआ थांनाय 4 बोसोरनिफ्रायनो दुखुथिया नखरफोरनो हेफाजाब होनाय आरो समाजनि मोजां हाबा मावबोगासिनो दं। बे हाबाफारियावनो बाहागो लादों क'क्राझार जिल्ला लेबार बिफाननि मावख'गिरि कृपा मय देबा बिथां। ओनसोलनि माखासे सानसुमै आरो ओनसोलनिनो गोबां रायजो राजा बिथांमोनाबो बे हाबाफारियावनो बाहागो लादोंमोन। এই নির্মাণ শ্রমিকৰ ওপৰত এটা এৱাৰনেছ প্ৰগ্ৰাম আমি আজি কৰিলোঁ। তো যোৱাকালি এটা এনজিঅ মানৱ সেৱা সংঘ ইহঁতে গৈ মোক নিমন্ত্ৰণটো দিলে। মই ক'লোঁ যে ছাৰ আমি এনেকুৱা এটা এৰেঞ্জমেণ্ট কৰিছোঁ। এইটো গাঁৱৰ নাম হ'ল হকমাবিল। তো ইয়াতে আজি ইহঁতে এৰেঞ্জমেণ্ট কৰিছে আৰু কালি মোক কৈ আহিছে যে ছাৰ এনেকুৱা আপুনি যদি উপস্থিত হয় মানুহবিলাকক ভালকৈ যদি বুজাই দি পেলাই তেনেহ'লে আমাৰ এই নিৰ্মাণ শ্ৰমিক ৱাৰ্কাৰ্ছবিলাকে আহি ৰেজিষ্ট্ৰেশ্যনটো কৰিব পাৰিব। আৰু তো সেইটো কাৰণে মই আজি একদম আহিলোঁ আৰু আহি পেলাই ইমান ধুনীয়া মিটিং হৈছে। মই ভবা নাছিলোঁ যে ইমান মানুহ হ'ব ইয়াতে, মই সেইটো ভবা নাছিলোঁ। তথাপিও মানুহ হৈছে, ভাল মানুহ হৈছে। চবকে বুজাই দিলোঁ যিমানখিনি পাৰোঁ আৰু বেনিফিট কি আছে সেইখিনিও বুজাই দিলোঁ। এতিয়া সিহঁতে মই আশা কৰিছোঁ সিহঁতে যিমান ৱাৰ্কাৰ আছে এইটো এলেকাত যিমান ৱাৰ্কাৰ আছে সব ৱাৰ্কাৰেই ৰেজিষ্ট্ৰেশ্যন কৰিব। নিৰ্মাণ শ্ৰমিক ৱাৰ্কাৰ যিমান আছে সবেই ৰেজিষ্ট্ৰেশ্যন কৰিব, এইটোৱে আশা কৰিছে। দুটা বিভাগ আছে জানি পাইছে যে নাই সোশ্যাল কাৰ্ডটো নাই। আমাৰতলগীয়া লেবাৰ কাৰ্ড মিনছ বিল্ডিং আণ্ডাৰ লেবাৰ কাৰ্ড আণ্ডাৰ বিল্ডিং আণ্ডাৰ কনষ্ট্ৰাকশ্যন ৱাৰ্কাৰ্ছ। লেবাৰ কাৰ্ড আণ্ডাৰ বিল্ডিং আণ্ডাৰ কনষ্ট্ৰাকশ্যন নিৰ্মাণ শ্ৰমিক ইউনিয়নৰ নিৰ্মাণ শ্ৰমিকৰ আণ্ডাৰত এই কাৰ্ডটো এইটো আমাৰ অফিচত গৈ জমা দি দিলে আমি এইটো ভেৰিফাই কৰিম। ভেৰিফাই কৰাৰ পিছত আমি এটা ফিজ জমা দিব লাগে। তাৰ 85 ৰুপিজ ফাৰ্ষ্ট অফ অল জমা দিব, তারপরে মাহিলি 20 টাকা করে জমা দিয়ে যাব। তার কাজ ইস্যু হয়ে যাবে। नोंथांमोना जे लेबार कार्डनि सोमोन्दै एवारनेस प्रग्राम लादों हाबाफारिनि सोमोन्दै मा बुंनो सानो? लेबार कार्डनि एवारनेसनि गेजेरजों जोंनि एरियानि ओनसोलनि मानसिफोरखौ दिनै लेबार कार्डनि मोनसे लेबार कार्ड बानायनायनि मोनसे सुबिदा होनो थाखाय दिनै बे प्रग्रामखौ लानाय जादों आरो बे प्रग्रामखौ जोङो मानव सेवा संघ एनजिअनि दारै खालामनाय जादों। दिनै बेसेबांबा खुसिनि खोथा जे जोंनि लेबार अफिसार काम CSD बिथाङाबो गावनो नुजाफैनानै जोंनि एरियानि रायजोफोरखौ बुजायफैदों जे बे लेबार कार्डखौ बानायोब्ला मा प्रफिट जायो आरो बेखौ बानायाबा जोंहा मा नुकसान दं बेखौ बिथाङा मोजां बुजायना गालांबाय। बे बुजायनायनि मादावहाय 15टासो प्रफिट दङ। बे 15टा प्रफिटनि गेजेरावहाय 1 नाम्बारावनो दङ इन्सुरेन्सआव ओरैबायदि दङ जुदि नेचारेलि जुदि डेथ जायो सोरबा सासे वार्कारा बे 50,000 मोनगोन आरो बेखौ गोथै सावैनाय एबा फबनायनि हाबाफारिनि थाखाय 5,000 होनाय जागोन आरो जुदि खामानियाव जुदि थैयोबा बिथांनि थाखाय 3 लाख थाखा इन्सुरेन्स कभार खालामनानै बिसिनि बर्डआ एबा डिपार्टमेन्टआ होनाय जागोन। बेजों लोगोसे स्कलारशिपनि खोथा दङ। क्लास 1निफ्राय आप टु पोस्ट ग्रेजुएटसिम स्कलारशिपनि बेनिफिट दं। बेजों लोगोसे वार्कारनि फिसाला एबा फिसाजोफ्रा जुदि 55%निफ्राय 75% मार्क मोनोबा बेनि थाखाय एक्सट्रा मोनसे फैसा केस होनायनि बेहाय अलरेडि बर्ड डिसिसन दङ। बेजों लोगोसे हा गैयिफोरनो हा बायनायनि मोनसे फेसिलिटि दङ। न' गैयिफोरनो न' लुनायनि फेसिलिटि दङ आरो टाउनाव मावग्रा जानाखि वार्कार बिसोरनि थाखाय फ्लेट बायनायनि मोनसे लन फेसिलिटि दङ आरो बेजों लोगोसे दंबावो बेहाय सासे लेबार कार्ड गोनां आइजोआ एबा बिनि साइनाव दङब्ला बिनि आइजोआ सासे गथ' जन्म जानायाव 20,000 करि सानै गथ'सिम मोननायनि फेसिलिटि दङ आरो हाबानि खेत्रआव जुदि 5 बोसोर लेबार कार्डखौ जुदि वार्कारा मेनटेन खालामोब्ला बिनि फिसाजो एबा फिसालानि थाखाय 25,000 करि फ्रि होनाय बेहाय फेसिलिटि दङ। थिग बिदिनो 15टा फेसिलिटि दङ। जों दोन लुबैदों मानव सेवा संघआ बिथांमोना अफिसाव थाङो बेसेबांबा खस्थ' मोनो। दिनैनि दिनाव गारि गाखोगासेबो 100 थाखा
थांलाय फैलाय 200 थाखा अफिसार लोगो मोनबासो लोगो मोनबाय लोगो मोनाबा बिथांमोनहा गोबां दुखु खस्थ'जों जानाखि सोरखिनांनाय दिनै सौसिनांनाय बे जिनिसखौ नुनानै जोङो गाबखानाय फैदों ओंखायनो मानब सेबानिफ्राय जों टटेलि फैसा गरसेबो बिथांमोनखौ खरस खालामहोआबालानो जोंनिफ्रायनो जों जा हायो मदद खालामनानै एबा खरसबो खालामनानैबाबो बिथांमोनखौ लेबार कार्ड बानायनानै रानना होनायनि जों मोनसे परिकल्पना लादों दा बे परिकल्पनानि गेजेरजोंनो जों दिनै लेबार अफिसारखौ लेंना लाबोदों आरो बिथाङा फैदों बे जोंनि थाखाय गोजोनथाव खौरां माबायदि मानसिफोरा बे लेबार कार्डखौ बेखौ 18 बोसोरनिफ्राय 55 इयार्सनि गेजेराव जायफोर मानसिफ्रा खेथियकनिफ्राय आराम्भ खालामनानै जाय लेबार बुस्थुनि जाय लेबार मावनानै जायो बिथांमोनहानो बेखौ खालामनो हाजोबगोन दिनै नोंथांमोना दिनै जों लेबार कार्डखौ राननानै होनाय नङा खिन्थु लेबार कार्ड दिनै जोङो नङाबाबो 700थासो जमा दिनै दङ बेखौ जोङो सारनि आखायाव गथायगोन बे 700थाया हयथ' नेक्स्टनि जों प्रग्राम लानाय समाव बेखौ जों राननानै होनायनि परिकल्पना लादों आरो बेजों लोगोसे जों एसे सिगां इ-श्रम कार्डनि थाखाय गोबां गामियाव हाबदोंमोन गोबां गामियाव हाबनानै इ-श्रम कार्डखौ जों दिनै रेडि खालामनो हाबाय बे जोंनाव दा दङसै बेखौ जों नेक्स्टनि मिटिंनिफ्राय राननानै होनाय जासिगोन बेखौबो जों बिना फैसायावनो खालामनाय जादों